गोसोआवनो गोसोखांबानो मोथो मोथो आरोना हाजार मोथो मोथो मोजां मोननानै थांदोंबाबो नों गाबथारगोन आरोना हिनजावआनो हगारदाना जों एसेबो लाजिया ओमफ्राय हाबायाव थांलाय फैलायानो खनथाम जाबाय आङो खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान बेयाव फिन खेबसा बरलायबाय सोरबाय माजे जे फवारनाय महर लानो सोनाफोर दा मुगै ओमफ्राय ब्रसखौ फुरा जुइस नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोनाफोर ओंख्रि संफुनायानो दै होनानै बिफानो जालदाब दोननानै फैबाय न' खाथियाव मादै गाइखेर लायग्रा मादै मोनहा हाबा जादों नालाय मादैया लिंफैदों हाबा नायनो मानो थाङाखै होननानै स' बेखौ नायनानै खारबोबाय आरोना दुगैया लोबा सायाव एकदम दख'ना फारसाल' गाननानैहाय दुगैखांबायमोन नै मालाय साजायनाया आं हाबाथिलियाव लानो हाबा लाबाय लानो हायाबा लानो हायासै आं मानसि बुरजायाव भिडिअ लानो हाया सोनाफोर साया बेनो आरोना एकदम वालजों नांजाबखानाय नालाय स' नायनानै फैसै दसेहाय ब्रह्म हाबा ना मा हाबा आंना गोजाननिफ्रायसो आन्दो आन्दो आरोना जागासिनो दङ नै सान्दुङा बिराद थिं थिं दुंबाय आरोना ओरैबादि लेथ्राय हाजोआव ज' फैदों आरोना माने मालायफोरनि देलाय मालायखौ नुनानै ओमफ्राय गावनिखौ आसुसु मोनलायनाय आरोना लाजिनाय गैया जेबो बिदि सिलायाव साहा फुदुंनाय नियम नुफेराखै ओमफ्राय एसे गावबागाव आलदा आलदा नियम थायोना नै सिलायावनो लाल साहा मादै माने सिलायाव लाल साहाखौ फुदुंखो ओमफ्राय बेखौ नियम ए गाव गावबागाव नियमहाय ना ए बिदि गाव गावबागाव नियम आरोना दावदाब नांगौ जाहैदों आं नुफेरनाय जायाखैमोन बांद्राय बिदि नियमखौ थांफिनथ'सैलै आरोना माने ओंखाम जानो थिनदों अमा बिथैजों बाट नांथ'ला सानसुरि जाहा न'आव संखादों बेखौ जानोसै दा बेलासियाव स्राय फैफिनसैलै आरोना देहाया मोजां मोनोबा मोनाबाथ' दुमफ्ला बोरैबा मोनो आङो आरोना भिडिअ खालामनो दायो हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ एसे देखायनोसै आङो बेलासियाव जेला फैफिनदों अब्ला आरो फैफिनबावबाय आरोना जोङो नै बिदाय होनायखौ नायनो थाखाय बिदाय होनायहाय माबा माबि बुजायगासिनो दङ निरिक बस'खांबाय फुङावनो हाबा नालाय हिन्जाव गोदान लागोआबो थांबाय जोंहाबो फैफिनबाय आरोना हिन्जावफोरनि थाखाय बे आरो गाबाबा थानो हाया आरो मालाबाबो बे माने बे समनिफ्राय हिन्जावफ्रा गाबालासिनो मालाबाबो रेहाय मोना आरोना हिन्जाव लागो हौवा लागोआबो गाबफानोसो ओंखारबावो ओमफ्राय ओंखायनो गाबनाय खाथियाव बारा थाखाया आरोना इगनर मारिनानै साइडआव थाखायो आरो आङो ओमफ्राय अ गड बेबायदि नजाराखौ नुनानै आंनिखौसो गोसोखांलायबाय आरोना हब्रा हब्रा गाबनाय मोजां हाजार मोजां मोननानै थां बा नायनानै थां बा थाहैखानाय जा
बे बुजायनाय समाव निरिक बसनायनि उनाव जेला बुजायो अब्ला बे गाबाबा बे हिनजावानो नंला आरोना बे हिनजाव गोदानानो नंला बे गाबनो ओंखाराबा आरोना ओरैबायदि सम ओरैबायदि बुजायो ओरैबायदि गोसोआव नाङो आयै दा बुंसै आरो आठमंगला समावबो आठमंगलानिफ्राय जेला फैफिननोसै न'निफ्राय बुजायनाय गोसोआव नांनाय गोसोखांबानो मोथो मोथो आरोना हाजार मोथो मोथो मोजां मोननानै थांदोंबाबो नों गाबथारगोन आरोना होनलायलायगोनसै आरो एथ' मोजां मोननानै थांनायालाय मानो गाबनांगौ होननानै बाट बिदि नङा एकदम गाबनो ओंखारथारगोन थानो हानाय नङा आरोना सोरबाफोर थांबाय बयबो मोदै रथ' रथ' हिनजाव गोदान लागोआलाय आरो माथोबाव नङा होमबा ओइ मा सना थ' गारि गाखोनो लोगो लागासिनो आरोना आंखौ हाबा जाहैनो नै जोंहाबो बाल्थिं लानानै फैबाय आरोना मिडियाम साइज बाल्थिं नै थिग थाक आरोना माबानि स्टिलनि बाल्थिं आरोना आं सानो लयजाजोया आं सानो मिडल क्लास मानसिफोरनि थाखाय बे बेस्ट गिफ्ट आरोना मिडल क्लास बा गोरिब गैयि मानसिफोरनि थाखाय बेस्ट गिफ्ट माहाजोनफोरनि थाखाय आं मिथिला बेफोर बेसेबां भेलु बाट जों बायदि मानसिनि थाखाय बेफोरबायदि बाल्थिं होनाया बिराद भेलु आरोना आं सानो आरो होजाग्राफोरनि थाखायबो आरो होग्राफोरनि थाखायबो एकदम मिडियाम 450-500नि थिग थाक बाल्थिं मोननो सोनाबाय बे ओरैनो काप गिलास होनायफोरा बांसिन आङो मानसिफोरखौ बे गोजौनि थिखांना दोननाय नुयो नङा होमबा स' बेफोरबायदि होनायानो मोजां ओमफ्राय हायोबा फैसा आरो आंनि थाखायबा आरो बे दख'नाफोर होयोबा दख'नाफोरा जास्ट हिनजाव गोदाननि थाखायल' जायोना आरो जों एक्सट्रा हौवा गोदाननि थाखाय जों लांनाय जाया सोरबा सोरबा गेन्जि थेन्जि लांफायो बाट बांसिनानो दख'नाफोर होनाय नुयो आङो ओमफ्राय आं बिसना सादोर होनायफोरखौबो मोजां मोनो आङो बे 400-500फोरनि मिडियाम साइज बिसना सादोर मोनोना बेखौबो मोजां मोनो आरोना आङो रेडि जाबाय सनाफोर फिसालायाबो सफैबाय आरोना टिउसननिफ्राय ज' थांनोसै गिफ्टसाबो लानोसै ओमफ्राय नोंथांमोन आंखौ भिडिअ नायनोसो बालायसिगोन आरोना गस्लाफ्राबो बेनो दख'नाफ्राबो बेनो आं बारा गोदान गोदान गैया नालाय आंनाव ब्लाउसफ्राबो बे गयेकटा गोमो एसे गुफुर ओमफ्राय बे गोसोम बेनोल' आरोना र' जरासेसो अनलाइन बिहरफिनसै आङो गैया बेनो बे आवगोलनि 2x2 ब्लाउसफ्रा हामला मोनसेबो ओरैबायदि अबस्था फुंनानै मोनसेबो हामला मालाया डिलिभारि जाबा हामोबा आंहा डिलिभारि जाबाथाय फुंबायसो आरोना सोनाफोर ओमफ्राय नायनोसै बेसे ओंखाम जानो हायो बेसे ओंखाम जानाया थांनानै नायनोसै आरोना हाबानि ओंखाम ना जानोबो हानो हागौ ओमफ्राय बिसिनि हाबानि बेम दामनायफोरजोंनो आङो दिनै देहाखौनो स्रां मोननाय मोनलायबाय आरोना बावगारलांलायबाय मा जादों मा जायाखै आरोना स' थांनोसै एबार थांनानै एबार बेलासिनि निमन्त्रन हिसाबै थांनोसै आरो एबारहाय दहायनो आरोनो थांलाय फैलायसोमोन नालाय हाबा नायहैलाय बिदाय नायहैलाय एबार थांथारनोसै ज'यैनो थांनोसै जोङो हिनजाव गोदान हौवा गोदाना जोंहा नै बडिगार्डआ जानोसै जोंहाबो एसेल' जाबाय दे होंगो दे फैनायावथ' ज' फैदोंमोन बाट ज' मोनजाया आरोना उन्दैनि जुनैनो बिसोर साथामा जाग्रोबाय ओमफ्राय आं हारसिं आरो बे नानिजोंसो बाबुन लोगोखौ लोगो मोन ना सानैजों जागोन जोंहा ना जानोसै एसे आरोना गाव जानो हायो नुबाथाय एसे बोरैबा मोननाय फैयो जाना लागोनसै जाखांनानै थांसै जोङो आरोना फिसालानि फरिखा दङलै गाबोन थाजाबाय थाया आयौ आंना ओमफ्राय मोनायाव केमेराया डिसकानेक्टसो थ' सफैबाय एसे फ्रि मोनलायबाय आरोना मानसिफोर होंगो दोंगो मोनबोनानै लोगो मोनबोनानै ओमफ्राय आं ओंखामफोराथ' मिथिखायो आं भिडिअ लानो एकदम साहस जाया आंना आन्दो लाखोमालाबायनायसो आरोना जायफोरा एसेबो उसुबिदा मोना बेखौल' एसे लादेरनाय आरो लानो उसुबिदाबाथाय आरो लाखाथारला सोनाफोर ओमफ्राय ओंखामाबो ज' मोनजालाया आरोना ज' थांबाबो ओरैनि जुनैनो लेथेर फेथेर जायोना एकदम उन्दै लानानै ओंखाम जाजाया बेनिफ्राय मा होनो इसोर साथामजों जाहोग्रोबाय आङो ओमफ्राय आं उनावसो जाबाय आरो फटाफट ओमफ्राय आंहाथ' जाखिनि एसे लादों बेनो आरो सोनाफोर जोंनि हाबाखौसो मैथो गोसोखांलायबाय आरोना आङो बाट जोंनि समफोराथ' एसे आलदायानो जाहैयोमोन आदा बिना मेकआप के शादीसोमोन जोंफोरना नर्मेल जास्ट एकदम नेचारेल दाबो बिदिनो गोदोबो बिदिनो आरो बिदिनो थागोन होननानै बुंजासै आरोना आंना आरो ओमफ्राय फिसालाखौ लेखा फोरोंसै आङो गाबोन फरिखा दङ मुलि गरसे जाबावनानै आरोना ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय फांफुं भिडिअ जादोंबा गाज्रि मोननो नांला आरोना मा ओरै देखायलाय बिदि साननो नांला आं जास्ट दिनैनि आंनि दिनफ्रा माबोरै थांदों बेखौसो आं शेयार खालामदों दहाय मोनसे होबाय ब्लग सोरबाफोर नायबा नायहैबानो जाबाय ओमफ्राय नै दा मोनसे होबाय आरोना सोरनाबा स' थेंक इउ स' माच